हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय DFCCIL आव भेकेन्सि ओंखारना फैदों गासै दङ 1074 अल इन्डिया जागोन आरो नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन आरो एग्जामाबो अनलाइनसो जागोन दा बेनिखायनो फैदो जोङो सोर एप्लाइखौ खालामनानै नायनोसै 10 पास 12 पास डिग्री पास नोंथांमोना आरो लोगोसे जायफोर डिप्ल'मा दङ नोंथांमोना एलिजिबल जागोन दा जों नायनोसै अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना फैयोब्ला बेबायदि इन्टारफेस मोनगोन दा बेहाय फैनानै नोंथांमोना गाहायाव फैनानै लेटेस्ट निउसाव नायबानो जाबाय बेहाय दङ 23 एप्रिलाव फैनाय आपडेट नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामबानो अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड जागोन दा बेवहाय अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामोब्ला बेबायदि फैगोन नोंथांमोना बेखौ आरो डाउनलड खालामनानै डिसक्रिपसननिफ्राय डाउनलड खालामनानै गासैखौबो डिटेल्सखौ नायनो हागोन जे क्वालिफिकेसना मा नांमारगौ आरो नोंथांमोननि एग्जामिनेसन सेन्टारा जागोन गुवाहाटीआव दा बिनि एप्लाइआ स्टार्ट जाबाय 24 एप्रिलनिफ्राय आरो लास्ट डेटआ 23 मेसिम थाहैगोन आरो एग्जामा जागोन कम्पिउटाराव बेनो जाबाय जुनाव जागोन दा जों नायनोसै बेहाय पोस्ट वाइज नायनोसै स्केल फी आरो जोंनि क्वालिफिकेसना बेसेबां दङ बेखौ नायनोसै दा फार्स्टआव दङ नम्बर 1 पोस्टआव दङ जुनियर मेनेजार सिभिलाव बेहाय दङ 31 भेकेन्सि आरो बिनि दरमाहाया 50,000 निफ्राय स्टार्ट जागोन आरो 1,60,000 सिम जागोन पर मान्थ आरो क्वालिफिकेसना नायोब्ला नोंथांमोना बेहाय बेचेलर डिग्री पास खालामनांगोन सिभिल इन्जिनियारिंआव बेनिफ्राय 60% थानांगोन दा बे जाबाय दानिया नेक्स्टआव जों फैयोब्ला नोंथांमोना मोनबाय जुनियर मेनेजार अपारेशन्स एन्ड बिडि दा बेहाय भेकेन्सिया 77 दङ दा बेनि गेजेराव कास्ट वाइसबो दङ रिजार्भेसन बेनिफ्राय नोंथांमोननि क्वालिफिकेसना 2 इयार्स डिप्ल'मा होनदों बेनो जाबाय लोगोफोर MBA बा PGDBA बेफोरबायदि माखासे थानांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि नैबे पार्सेन्टआ 60 जानांगोन दा फैबाय जों नेक्स्टआव फैयोब्ला बिनि स्केल फीखौ नोंथांमोना दहाय आं होनखाबाय नोंथांमोना बेखौ नायना लादो आरो लोगोसे PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय दा नेक्स्टआव जों फैयोब्ला आरो मोनबावदों बेहाय मेकानिकेल मोनबावदों जोङो बेनो जाबाय जुनियर मेनेजार मेकानिकेल भेकेन्सिया 3ल' दङ बेनिफ्राय बेवहायबो नोंथांमोना बेचेलर डिग्री खालामनांगोन मेकानिकेल लाइनाव बेनिफ्राय 60% थाथारनांगोन दा नेक्स्टआव जों फैयोब्ला बेहाय एक्जिकिउटिभ जों पस्ट मोनदों स्केल फीया बेनो नैबेहाय दङ 30,000 निफ्राय स्टार्ट जानानै 1,20,000 पर मान्थ मोनगोन आरो बे जाबाय पस्टआ एक्जिकिउटिभ सिभिल बेवहाय दङ 73 आरो नोंथांमोननि क्वालिफिकेसना बेवहाय दङ लोगोफोर डिप्ल'मा 3 इयार्स इन सिभिल इन्जिनियारिं बेफोरबायदि माखासे होनायाव नोंथांमोना डिप्ल'मा खालामनांगोन आरो लोगोसे 60% थानांगोन दा नेक्स्टआव जों फैयोब्ला एक्जिकिउटिभ इलेक्ट्रिकेलाव दङ 42 भेकेन्सिस बेवहायबो नोंथांमोना 3 इयार्स डिप्ल'मा थानांगोन इलेक्ट्रिकेल लाइनाव आरो जों फैबाय नेक्स्टआव बेनिफ्राय मोनबाय जेरावबो 60% बेवहाय बिनाय दङ बेनिफ्राय जों मोनबावबाय बेहाय जों मोनबावदों बेनो जाबाय 3आव एक्जिकिउटिभ सिगनेल एन्ड टेलिकमिउनिकेसन दङ बेनिफ्राय 87 भेकेन्सि दङ बेवहायबो नोंथांमोना डिप्ल'मा नांगोन 3 इयार्स बेनिफ्राय नोंथांमोना 60% थाबावनांगोन बेवहायबो दानिया जेरावनोखि बांसिन बेहाय नोंथांमोना एलिजिबल जागोन बेनो जाबाय पस्टआ एक्जिकिउटिभ अपारेशन्स एन्ड बिडि भेकेन्सिया दङ 237 बिनि गेजेराव STआव दङ 17 पस्ट दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव दङ 96 आरो लोगोसे बेहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनोब्ला ग्रेजुवेट जानांगोन जिखुनु जाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट जानांगोन बेनिफ्राय 60% थाथारनांगोन ग्रेजुवेटआव एबा डिग्री पासआव अब्लानो नोंथांमोना बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोरा 60% गैया नोंथांमोना बेहाय एप्लाइखौ खालामनो हानाय नङा दा नेक्स्टआव जों फैबाय नेक्स्टआव एक्जिकिउटिभ मेकानिकेल दङ बेवहाय नोंथांमोना डिप्ल'मा थानांगोन मेकानिकेल लाइनाव 3 इयार्स आरो लोगोसे 60% थानाय जानांगोन होनना बुंदों आरो जों मोनबावदों बेहाय जाबाय नोंथांमोना नैबेहाय स्केल फीखौ एसे आलादा नुबावदों 25,000 निफ्राय स्टार्ट जानानै 68 जाहैगोन बेनो जाबाय जुनियर एक्जिकिउटिभ बेहाय नुदों इलेक्ट्रिकेलाव 135 भेकेन्सि दङ बेनिफ्राय नोंथांमोना मेट्रिक पास खालामनांगोन लोगोसे 60% थानांगोन नोंथांमोना आरो बुंबावदों बेहाय 2 इयार्स नोंथांमोना माने कर्स लानाय जानांगोन होनना बुंदों आरो नोंथांमोना नैबेहाय इलेक्ट्रिकेल लाइनाव बेनिफ्राय 60% थानाय जाबावनांगोन बे डिप्ल'मानिफ्राय दा बेनिफ्राय नेक्स्टआव जों मोनबावबाय जुनियर एक्जिकिउटिभ बेनो जाबाय लोगोफोर भेकेन्सिया 147 दङ नोंथांमोना बे सिगनेल आरो टेलिकमिउनिकेसनाव मावनो मोनगोन जुदि नोंथांमोना मेट्रिकआव 60% आरो 2 इयार्स डिप्ल'मा दङब्ला लोगोफोर नोंथांमोना ओमफ्राय आरो बे डिप्ल'मायाव 60% थाबावनांगोन अब्लासो एलिजिबल जागोन दा नेक्स्टआव जों मोनबावदों बेहाय 3आव बेनो जाबाय जुनियर एक्जिकिउटिभ अपारेशन्स इन बिडि भेकेन्सिया दङ 225 दा बेनि गेजेरावबो नोंथांमोना मेट्रिक पास जानानै 60% थानांगोन आरो लोगोसे 2 इयार्स डिप्ल'मा थानांगोन ITI फोर खालामनाय दङब्ला बेनिफ्राय 60% थानांगोन बेवहायबो दा बेबायदिनो लोगोफोर डिप्ल'मा नांगोन बांसिन पस्टआवनो नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायदो गासिबो डिटेल्सखौ दा जों इम्पर्टेन्टखौल' नायनोसै मा खालामनांगोन दा बैसोखौ नायोब्ला एज लिमिटआव दङ लोगोफोर जुनियर मेनेजाराव 18 निफ्राय 27 आरो एक्जिकिउटिभआव 18 निफ्राय 30 आरो जुनियर एक्जिकिउटिभआव 18 निफ्राय 30 नोंथांमोना बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोरनि नोंथांमोननि बैसोआ मिलायदों
आरो जायफोरना 60% गैया नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा बेवहाय। बेनिफ्राय बैसोआ एसटिफोरा एज रिलेक्सेसन दङ नोंथांमोना मिथिखागौ जोबोर मोजां। आरो नेक्स्टआव जों थाङोब्ला नोंथांमोना बेहाय पेमेन्टखौ दाननांगोन, नाथाय एसटिफ्रा पेमेन्टखौ दाननाङा। दा नेक्स्टआव आरो जों फैबावबाय। दा नेक्स्टआव फैब्ला नोंथांमोना बेफोरबायदि नटिफिकेसन बा नोंथांमोना इन्सट्राक्सन मोनगोन, बेफोरखौ फल' खालामनांगोन। आरो लोगोसे बेवहाय दानिया नायनो गोनाङा जाहैबाय लोगोफोर सेलेक्सन प्रसेसा बाखि जेरावबो कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जाम जागोन। बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना मोनसे पस्टआव मोनदों, बेनो जाबाय 7आव नोंथांमोनखौ प्रेक्टिकेल टेस्ट लानाय जागोन कम्पिउटाराव। आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय। बाखि पस्टआव प्रेक्टिकेल गैया, मात्र 7 पस्टआवल' एक्जिकिउटिभ अपारेशन्स एन्ड बिडिअ'ल' कम्पिउटार टेस्ट दं लोगोफोर एग्जाम जासै जानानै। आरो प्रेक्टिकेल टेस्ट दंबावो, नोंथांमोना प्रेक्टिकेल टेस्टनि थाखाय होनांगोन बेवहाय। बाखि नोंथांमोना डकुमेन्ट भेरिफिकेसन जागोन। दा बेनोसै लोगोफोर, नोंथांमोननि एग्जामा अनलाइन जागोन होनना बुंदों। कम्पिउटार बेस्ड टेस्ट एग्जाम अनलाइन जागोन आरो टाइमिंआ 2 आवार्स जागोन। नोंथांमोना एग्जामखौ बेवहाय लिरनो हागोन आरो कम्पिउटाराव। बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं दङ लोगोफोर 1/4 नोंथांमोना नेगेटिभ मार्किंबो बेवहाय मोनगोन। दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ। नोंथांमोना बिनि अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनानै नायदो आरो एप्लाइखौ खालामदो। दायो सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 23 मे। नोंथांमोना आरो एग्जामखौ होनो मोनगोन जुनाव। आसा खालामो नोंथांमोना बुजिदोंबा लास्टआव लाइक खालामगोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो लोगोसे बेहाय एग्जामिनेसन सेन्टारखौ नायोब्ला नोंथांमोना नैबे गुवाहाटिखौ होबानो जाबाय। बेहाय बेस्ट जागोन, मानो होनोब्ला लकेल सिटियाव नोंथांमोना एग्जामखौ लिरनो मोनगोन।